सुनिता रामसियारिया मेट्रिक आनजादाव उनथ्रिसार जानानैबो जिंगा सिनांगौ जादों। मैयासो सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादखौ फोसावबाय। बे आनजादाव गोबां फरायसायानो उनथ्रिसारबाय आरो गोबाङानो उनथ्रिसार जानो हायाखैसै। बाक्सा जिल्ला मुसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय दिहिरा बागानपुर गामिनि सुनिता रामसियारिया मैयासो फोसावजालांनाय मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उनथ्रिसार जानो हादोंमोन। गोरिब नखरनि फरायसुलि सुनिता रामसियारिया 4 थाखोआव फरायबाय थानाय समावनो बिमाजों गारनानै खारलांजादोंमोन। राहा गोथे बिमाया न'खौ गारनानै खारलांनायनि उनाव नखरनि संनाय खावनाय, फंबाय सानैखौ जाहोनाय लोंहोनाय, फरायसालियाव हगारहरनाय बिबानखौ रुजुनानैब्लाबो जोबोर खस्थ'नि गेजेरजों फरायसालियाव फरायनानै देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासिखौ आवग्रिनानै उनथ्रिसार जानो हायो। नाथाय दायो सुनिता रामसियारिया राहा गोथे रांखावरिनि आंखालाव गोजौ सोलोंथाइ लानो गोसो दंमोनब्लाबो माबोरैहाय कलेजाव मुं थिसनहैगोन बेखौ हाजिरा खामला मावनानै खुनुरोखोम ओंखाम खब'से बुथुमनानैल' सोलिनो हाग्रा दुखुथिया बिफा बाबुल रामसियारिया साननानै राहा नागिरनानै मोनाखै। बेनिखायनो नोंथांमोना जा एसे रांनि अनसुंथाइ होनो हायो हरनानै सुनिता रामसियारिखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव मदद खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना IFSC CBIN 02842220 SC नं 5373967975 बेवहाय थोंजोंहाय रांनि मदद हरनो हागोन। नङाब्ला आबुं मिन्थिनो 9035140827 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन। नोंथांनि एसे रांनि अनसुंथायानो सोरनिबा गोरिब आरो दुखुथिया सुबुंनि मोखाङाव मिनिनाय लाबोनो होफैनो हागौ। आंनि मुङा सुनिता रामसियारि, आंनि गामिनि मुङा बागानपुर। आङो 62 जौखोन्दो मोननानै फार्स्ट डिभिजन थांदों। आं निकासि हाइ स्कुल फरायसालियाव फरायोमोन। आं सानसेयाव 6 घन्टा फरायदोंमोन। आंनि आइया थाखो 4आवनो गोमादों। आं जोबोद खस्थ' ओंखाम ओंख्रि संनानैबाबो फंबायमोनखौ जाहोदों, आंबो जादों। ओमफ्राय फंबायमोनखौ जाहोखांनानै आंबो फरायसालियाव थाङो। फैनानै सोरां बारां संनानै आङो ओंखाम ओंख्रि संना जाखांनानै फंबायमोनखौ जाहोखांनानै फरायोमोन। बोथिथाम आं आर्टसआव फरायनो थांदों। रायजो राजाया मदद होयोबा आं बिनिसायबो साबसिन रिजाल्ट बानायनो सानो। आंबो सासे फरायनानै मोजां सासे जाफुंसार मानसि जानो लुबैयो।